दिनै गोथार दिन बुंनांगोन दिनै जाय बिथाङा जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामग्रा एक्स इन्डिकेटरनि डक्टर रन्जन दैमारिनि बार्थडे सान मा बुङो सार बेनि बेलायाव रनसायग्रा नाब्ला सारनि दिनै गोथार जोनोम सान आरो बे गोथार जोनोम सानाव बारग'इन्दि बिनि सासे सोद्रोमा जानानै आङो बयनिसिमबो रायजो राजानिसिमबो हामग्लायथि बावहरनायजों लोगोसे दैमारि रनसायग्रा नाब्ला सारनिसिम गोसो गोरबोनिफ्राय बार्थडे उइस थाहरबाय। बिनि देहा सोलेर अरायबो इसोरा मोजाङै लाखिथों। बियो जेरावखि थाया मानो बेयावनो गोसोआव दुखुआवब्लाबो रंजानाय लानानै अराय सम थांनानै थानो हाथों। लोगोसे बिनि हारिखौ जि मोजां मोननाय, हारिखौ जि अननाय बे माब्लाबाबो दा गोमोरथों। आं बेखौनो इसोरनि गुदियाव आर'ज खालामो आरो खालामबोबाय थादों। दिनैबो आं बेखौनो आर'ज खालामगोन। जोंनि जारिमिनखौ नायोब्ला नुयो जोंनि बर' जाथिनि जि बिर जोहोलावफोर दङमोन, गोबां बिर जोहोलावफोरा बर' जाथिखौ साव होनानै थांदों। सोरबाया बुंदों बर' जाथिया हाजो खर'आव खारखो थैलांथों। सोरबाया बुंदों बर' जाथिया जानो गैयै जानानै थैथों, हावरिया निखावरि जालांथों। नाथाय आं बेनिखायनो रन्जन दैमारि सारनि खाथिसिम आर'ज गाबो आरो आनान गसाइनियाव आर'ज खालामो जाहाथे रन्जन दैमारि सारा बर' जाथिखौ माब्लाबाबो साव होआ। जेन इसोरनि गुदियाव रन्जन दैमारि सारा जेन बर' जाथिनि थाखाय बोर आरो आशीर्बादखौ बिनानै गालाङो। जेन अराय सम बर' जाथिया एरलाङो, गोजौ थाखोआव दावगालाङो, सोलोंथाइ बिथिङाव लानानै, आबादारि बिथिङाव लानानै, मावनाय दांनाय बिथिङाव लानानै, साननाय हनाय बिथिङाव लानानै, राजखान्थि बिथिङाव लानानै, गासै बिथिङाव जाहाथे गोजौसिनाव बर' जाथिया आवगायलाङो। बेबायदि जाहाथे रन्जन दैमारि सारा जोंनि थाखाय आर'ज गाबो। जाहाथे जों बर' जातिखौ साव होआ बेखौसो आङो आर'ज गाबो। नाथाय सार बिथाङा नोंथांमोननि गेजेराव गैया, मा दुखु फोरमायनो सानो? मानसिया गोबां रोखोमनि रंजानाय थायो। सुखुआव जों गोबांखौ नुयो, सुखुआव रंजानाय, दुखुआव गाबनायखौ जों नुयो। सुखुआव रंजायो, सोरहाबा माबा मोनसे गोमा जानानै मोनफिनोब्ला रंजायो, मोननो हायै जिनिसखौ मोनोब्ला रंजायो, माबा मोनसे एचिभमेन्ट खालामनायाव रंजायो। नाथाय दुखुआवबो मोनसे रंजानाय दङ। बेखौ जोङो नैबे बार्थडेनि गेजेरजों रन्जन दैमारि सारनि 65थि जोनोम साननि गेजेरजों बेखौ जोङो फोरमायनो इच्ছা खालामदों। मानसिया जेन दुखुआवबो रंजानो हायो, जों दुखुआवबो रंजानो नांगौ। जों जुदि जोंनि दुखुखौ रायजोनि गेजेराव प्रकाश खालामनानै लायोब्ला, आं दुखुआव दङ होननानै सानफ्रोमबो जुदि दुखुआव थायोब्ला दुखुआ नोंथांखौ नाख्रेबगोन, आंखौ नाख्रेबगोन। बेनिखायनो जों जेब्लायबो दुखुखौ एरखायनो थाखाय दुखुआवबो जोङो रंजानो नांगौ। जोंहा दुखु दङ, गासै बर' जातिहा दुखु दङ। रन्जन दैमारि सारखौ जोंनि गेजेराव मोननो लुबैनाय बयहाबो दङ। दुखु थासेयावबो जों रंजादों। दिनै बिनि 65थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै जोङो खुंफुंदों, रायजो राजाखौ लानानै जोङो खुंफुंदों। बेयाव मोनसे रंजानायखौ जोङो खोन्थिदों। बेनिखायनो आं बुंनो हास्थायो जों दुखुआवबो रंजानो सोलोंनांगौ, जोंनि दुखुखौ बेराफारसे दोनखोनांगौ। आरो आंनि पार्सनेल अभिगता, आं जेब्ला मालाबा निराश जायो, मालाबा जेब्ला आङो दुखुआव गोग्लैयो, राहा गोथे जायो, हारिनि थाखाय माबा मोनसे साननो बोलो गैया जायो, बैखिनि समायाव आङो रन्जन दैमारि सारा जेराव दङ गुवाहाटीनि काहिलिपारा 10 एपिपिएन केम्पआव बेयाव आङो थांनानै बेजों रायलायो। जेब्ला बिथांजों रायलायो जोङो बोलो मोननानै फैयो जाथिनि खामानि मावनो, हारिनि थाखाय खामानि मावनो आरो समाजनि मोजांनि खामानि मावनो थाखाय बोलो मोननानै फैयो। बिनिखाय आं फोथायो दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैयाब्लाबो बिथांनि बोसोना जोंजों लोगोसे दङ, बिथांनि सुबुरन्थाइफोरा जोंजों लोगोसे दङ। बिनिखाय जोङो रंजायो आरो बिथांनि एबसेन्टआवब्लाबो बिथांनि बोसोन सुबुरन्थाइया जोंनि गेजेराव थानायखाय अरायबो जोङो रंजा खुसियै थानो हायो। बिथांनि सानखौ फालिनो गोनाङाव दिनै बिथांनि नाजानायाव दिनै मोनसे एकर्ड मोननो हाबावदों। नाथाय बिनि गेजेरजों माखासे एक्स इन्डिकेटर लिडारफ्राबो दिनै बेबायदि गाज्रि मोननो हादों। नाथाय बिथांमोनखौ जों फालिनायखौ नुनो मोनाखै। मा बुङो सार बेनि बेलायाव? सेक्रिफाइसआ ओरैनो नङा बियो।
दिनै जेलाव दङ रन्जन दैमारि सारा जेलाव दङ बेबो मोनसे सेक्रिफाइस आं सासे गथ' उन्दै गथ'नि बिफा जानानै आंहा मोनसे न'खर दङ आं जुदि साननै सानथाम न'आव गैयाब्ला आङो सानहरो आंनि गथ'आ बोरै दं आंनि मिसेसआ बोरै दङ आरो आङो फन खालामनानै खबर लायो हानाय बायदि थाबै न'आव फैनो नाजायो दिनै गोबां बोसोर रन्जन दैमारि सारा गावनि फेमिलिजों लोगोसे गैया गावनि गथ'आ बेसे देरखो बहा फरायदों मा खालामदों मा जादों गावनि अनजालि बिसिया बहा दं बिसांसिम बिहा खबर लानो सुबिदा गैया लोगो हमलायनो सुबिदा गैया अब्ला बिथाङा बिसां दुखुआव दङ जों गावबा गाव अनुभव खालामनानै नाय दा बेजोंनो लोगोसे दिनै बिटिआर सुक्ति खालामबाय बर' जाथिखौ लानानै एबसु इउपिपिअ आरो एनडिएफबिआ गोजोन गोरोबथा खालामबाय दिनै गोजोन गोरोबथा खालामग्राफ्रा बहा दं दिनै बहा दं हा हम पार्टि खालामनानै कोटि कोटि थाखानि मालिक जानानै सोरबाया हिन्जाव सानै साथाम लानानै जिबायदि आलो गोजोनै संसार जादों बिथांमोनखौ साननानै नाय आरो रन्जन दैमारि सारखौ साननानै नाय बिनि सेक्रिफाइसआ बहा आरो बिथांजों लोगोसे सेक्रिफाइस खालाम एबा सुक्ति खालामफानाय लोगोफ्रा बहा दं साननानै नाय पार्टिकुआ बेयावनो दङ दा बिनिखाय दिनै जोङो नुदों बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव प्रमद बर' दैदेननाय पार्टियाबो दिनै एमएलएफोर दङ मन्त्रि दङ हाग्रामा महिलारि दैदेननाय पार्टियाबो दिनै एमएलए दङ साथाम बर'फोरनि एमएलए दिनै एसेम्बलि सोलिबाय थादों एसेम्बलियाव हेडलाइनाव लाबोनो हादों नामा रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि जेलाव दङ बिथांमोनखौ बर' जातिनि थार्ड एकर्डखौ सनमान होनानै बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै स्ट्रं मोनसे एसेम्बलियाव आर्गुमेन्ट लाबोनो हादों नामा जोंथ' नायदों जोंथ' नुवाखै दा बेफोरनो जोंनि गेजेराव लेकिं अफ जातीयताबादनि अननाया खुगायावल' दिनै जाय लिडारफ्रा खुगाजों हारि सिबिबोदों बिथांमोननिथ' साफा साफा एमएलए अब्ला हारिखौ जुदि खुगाजों सिबिबोनायनि साफा साफा एमएलए जाबायब्ला बिथांमोनालाय गोसोजों बोरै हारिखौ सिबिनो हानो बेनिखायनो रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै बिथांमोना एसेम्बलियाव दाथियै बुंनो हायाखै जुदि दिनैनि तारिखआव आसाम एसेम्बलिया मोनसे डिसिसनाव फैयोब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि जेलाव दङ बिटिआर गोजोन गोरोबथाखौ सनमान होनानै जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनांगौ होननानै जुदि मोनसे डिसिसनाव फैयोब्ला गाबोननो गयो सारा नाथाय बेखौ मावनो हाया बेनिखायनो जोंहा बिथांमोनखौ बुंनांगौनिबो खोथा गैया बिथांमोना पलिटिकेल लाभालाभनि थाखाय गावबा गाव गादिनि थाखाय जि मावनांगौ मावबाय थागोन आरो जोङो जोंनि ट्रेनजों जोंनि मावनांगौ लामाखौ जोङो मावगासिनो दङ माबाफोर उइकनेस दं होनना बुङो नामा ब्रादारा हायो बेबायदि रुलिं पार्टि एबा अपोजिसन पार्टिया कुनु मध्य सारनि थाखाय आगबारिनो हायिखौ नुनानै माबाफोर दुर्बल दं होनना सानो नामा बिथांमोननि दुर्बलताखौ बिथांमोना मिथिगोन जों नुदोंब्लाबो आङो मिडियानि गेजेराव बुंफोरनो इच्छा खालामा दुर्बलताया निस्सय थागोन बेनिखाय बिथांमोना जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनांगौ होननानै निस्सय बुंनो हायाखै दिनै गुबुन हारिनि जाय हारिफ्रा जोंनि सेक्रिफाइसआव थोबसेबो दुखु गैया खस्थ' गैया आरो जोंनि सुक्तिजों थोबसेबो मोनदेरनाय गैया बिथांमोननि एमएलएफ्रा बुंनो नागिरदों खिन्थु जोंनि बर' हारिनि एमएलएफ्रा दिनै बुंनो नागिराखै बा दैदेनगिरिफ्रा बुंनो नागिराखै बिनि आन्दोआव निस्सय माबा मोनसे थागोन बेखौ समजों लोगोसे जों बारग' एनडिएफबिफ्रा रोखा रोखा रायजोनि गेजेराव फोरमायलांगासिनो दङ सोंथि खालामा आं ब्रादारनाव दा गोबां मोनसे कुइसन सोंलु फैबाय थानाय बिसायख'थियावहायो गोबां दिनै रन्जन दैमारि सिमाखौ जाफुंहोयैखौ नुनानै गोबाङानो बुंदों एक्स एनडिएफबिफोरा माखासे इलेक्सनाव लोब्बा लाफागोन नामा होननानै माबाफोर बुंनो सानो दिनैनि बेलायाव नैबे गोथार 65थि रन्जन दैमारि सारनि गोथार जोनोम सानाव आं पलिटिकेलि माखासे बाथ्राफोरखौ बुंनो हास्थायाखै बिनि बादै जुदि सोंनो इच्छा खालामोब्ला उनफासआव बुंगोन आं नाथाय थोंजोङै बे बाथ्राखौ बुंगोन जे इलेक्सना सानफ्रोमबो जायो सानफ्रोमबो जोबो आरो जोंनि ओंखाम जानाय दै लोंनाय मोनफ्रोमबो बे राजनितिक जों राजनितिजोंनो थांनानै थायो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जों बारग' एनडिएफबिआ बाहागो लागोन